बे माने जर'खा मावबादानि सायाव 2 मिनिटसोनि जों माबायसा साक्सि जाना थांगासिनो दं बिनि सायाव एसे बिबुंथि होनांगौ। दिनै आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजनि रुम नम्बर 303 आव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बानजायनायाव बा अर्गेनाइज खालामनायाव मोनसे स्पेशल वर्कशप on specific development needs of Bodo population in villages outside BTR with various Bodo organization. बेनि सायाव जोङो मोनसे वर्कशप खालामबाय। बेवहाय आसामनि मानगोनां मन्थ्रि इउजि गोरा ब्रह्म बिथाङा दंमोन। आसामनि मानगोनां मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोना दंमोन। बेजों लोगोसे 3 सिनियर आइएएस अफिसार जोंहा दंमोन बेवहाय। प्रिन्सिपाल सेक्रेटारि, बेनिफ्राय सेक्रेटारि 2, बेनिफ्राय काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांमोना दंमोन। दिनै बेजों लोगोसे जोंनि BKWACनि सिङाव थानाय 18 गं जिल्ला माने 19 जायनाखि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनो हानाय जोंनि बर' आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। खोब मोजां जादों सावरायनाया। आसाम सरकारनि मन्थ्रि मानगोनां उरखाव ब्रह्म बिथाङा, आसाम सरकारनि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोना जा मोनसे स्पेसिफिक जायनाखि डेभेलपमेन्ट निड्स होनना बुंदों, निड्स अफ बड' पपुलेसन इन माने इन भिलेजेस नङा होमबा? बेनि सायाव बिथांमोना जाखिनि साजेसन होबाय वर्कशपआव, इडुकेसननि सायाव बिसेसकै स्पेशल आरोबाव मोनसे वर्कशप खालामनानै बा सेमिनार खालामनानै मा गुदिनिफ्राय गोजौसिम मा जेंना दङ बेखौ बरनो थिनदों। बिथांमोना बेखौ सावरायजानो लुगैदों। बेजों लोगोसे माखासे ओरैबायदि हाबाफारि लानो थिनदों। बे हाबाफारिया जाहैबाय आसामाव मोनसे नुजानाय आसामनि मोनसे एग्जाम्पल बायदि जाहाथे जायो, बेखौनो मोनसे मडेल लानानै जाहाथे फैनाय दिनफ्राव आवगायलांनो हायो, बेबायदि हाबाफारि काउन्सिलखौ मावनो थिनदों। ओंखायनो जोङो बुंना लानो लुबैयो दिनै काउन्सिला जा अर्गेनाइज खालामनाय माने आसाम सरकारनि जानाखि मन्थ्रि 2 बिथाङा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांमोना थांनाय 20 जुलाइआव 5.2 बिटिआर एकर्डनि जानाखि एडभाइजारि कमिटिनि मिटिङाव बिथांमोना बिथांमोन जे 3 लिडारा जोंनो बे वर्कशपखौ खुंनो होदोंमोन। बे 20 जुलाइनि एडभाइजारि कमिटिनि सिद्धान्त बायदि जों अर्गेनाइज खालामनानै खुंबाय। खोब मोजां जादों। फ्राय माने 100निख्रुइ बुरजा बेवहाय दैदेनगिरि आरो बिबानगिरि आरो सिनियर सिटिजेन बिथांमोना बाहागो लादों। एसेनो गोजोन्थों। আজি অসম एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजत रुम नम्बर 303 য'ত 20 जुलाइत BTR চুক্তিৰ 5.2 দফাৰ যি এডভাইজাৰী কমিটিৰ এটা সভা হৈছিল। সেই সভাখনত মাননীয় মন্ত্ৰী ইউজি গোৰা ব্ৰহ্ম, মাননীয় মন্ত্ৰী ডক্টৰ ৰনোজ পেগু, মাননীয় BTRৰ চিফ এক্সিকিউটিভ মেম্বাৰ তেখেতসকলে এটা নিৰ্দেশ দিছিলে। সেই নিৰ্দেশটো হ'ল অতি সোনকালে এটা ৱৰ্কশ্বপ কৰক। এই ৱৰ্কশ্বপটো হ'ব স্পেচিফিক ডেভেলপমেণ্ট নিডছ ইন Bodo population in Bodo villages outside BTR with various Bodo organization. এই টপিকৰ ওপৰত এটা ৱৰ্কশ্বপ কৰিব দিছিল তেখেতসকলে। এইটো হৈ গ'ল আজি। ইয়াত ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, ৰনোজ পেগু ডাঙৰীয়া, মন্ত্ৰীসকলে ইয়াত এটেণ্ড কৰি, লগতে আমাৰ আইএছ অফিচাৰসকলে এটেণ্ড কৰি যি ৰাইজক ছাজেশ্যন দিলে, নিশ্চয়
কাউন্সিলে যদি অৰ্গেনাইজ কৰা যি ৱৰ্কশ্বপ খুব ভাল হৈছে বা মানে সাফল্য হৈছে বুলি মই ক'ব বিচাৰোঁ ইয়াত ৰাইজৰ যি প্ৰতিনিধি বা বড়ো সংগঠনৰ নেতৃবৃন্দ বিশেষকৈ UBP আৰু এপছৰ বিষয়ববীয়াসকলে যিবোৰ কথা ক'লে বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰাক্তন নেতাসকলে যিবোৰ কথা ক'লে যিবোৰ সমস্যাৰ ওপৰত দৃষ্টিগোচৰ ক'লে নিশ্চয় আজিৰ এই আলোচনাত এই সকলোবোৰ স্থান পোৱাই নহয় অসম চৰকাৰৰ পৰা এইবিলাক আগৰ দিনত কেনেকৈ স্পেচিফিক কেনেকৈ দৰকাৰী কাম মানে আঁচনিবিলাক ল'ব পাৰি ইয়াক মানে অসম চৰকাৰে আমাক লিখিত আকাৰে এটা ষ্টেটাছ ৰিপৰ্ট বনাব দিছে সেইকাৰণে আমি অতি সোনকালে বনাম সেইকাৰণে অসম চৰকাৰৰ মাননীয় মন্ত্ৰীসকলক BTR চিফ ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিছোঁ আৰু সমূহ প্ৰতিনিধিসকলক ধন্যবাদ দিছোঁ আজিৰ এই ৱৰ্কশ্বপত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে ধন্যবাদ